खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबावबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव रादाब। तेनजिं बड'सा जायखौ जोङो मिथियो आसामनिनो गिबि साहा अर्गेनिक आबादारि होननानै बिथाङा आसाम सरकारनि गुबुन मोनसे मानसिन बान्था असम गौरब बान्थानि थाखाय सायख'जाबाय। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि सिङाव थानाय खासियाबारि गामिनि तेनजिं बड'साया गोबाव समनिफ्रायनो अर्गेनिक साहा आबादखौ मावबोदोंमोन। बेबायदियैनो फैयै दिनै असम गौरब बान्थानि थाखाय बिथाङा सायख'जाबाय। राजस्थाननि दिव्या कीर्ति सिंहआ हर्स राइडिंआव देरहानानै अर्जुना एवार्ड मोनदों। मख'जाथावदि बिथाङानो हादरनि फार्स्ट आइजो अर्जुना एवार्ड मोनगिरि। बिथां दिव्या कीर्ति सिंहनो 9 जानुवारियाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ बान्थाखौ होबाय। दिव्या कीर्ति सिंहआ हर्स राइडिंआव एशियान गेम 2023आव देरहादोंमोन आरो बेनि थाखायनो बे अर्जुना बान्थाखौ बिथांनो होनाय जादों होननानै मिथिना मोननाय जादों। BSU बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियनआ बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव गायसनथाइ सान फालिदों। 2014 इं मायथाइनि 17 जानुवारि एबा मैयानि सानाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोनोम मोननाय बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै BSUआ मैया आफादनि 11थि गायसनथाइ सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों होननानै मिथिना मोननाय जादों। इरानआ पाकिस्तानाव उदखारिफोरनि थाग्रा जायगाखौ नोजोर होनानै गाग्लोबदों। इरानआ पाकिस्ताननि हाजोआव मिसाइल आरो ड्रनजों उदखारि थाग्रा जायगाखौ नोजोर होनानै गाग्लोबदों होननानै खौरां मोननाय जादों। पाकिस्ताननि गुबुन हादरनि मावख'आ बेबादि गाग्लोबनायखौ हादोरनि जारगोराथायखौ सिफायनाय आरो बिनि थाखाय इरानआ गोख्रों फिनजाथायखौ भुगिनांगोन होननानै बुंथिदों। मख'नो गोनांदि इरानआ पाकिस्ताननि उदखारि ग्रुप जैश आल-आदिलनि थाग्रा जायगाखौ थांखिनानै गाग्लोबदोंमोन। पाकिस्ताननि गुबुन हादरनि मावख'आ फोरमायबावदों दि इराननि बेबायदि गाग्लोबनायाव 2 गथ'नि जिउ खहा जानांदों लोगोसे 3 आइजोफोरा गोब्राब जोखोम जादों होननानै आरो पाकिस्ताननि गुबुन हादरनि मावख'आ बेबादि गाग्लोबनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बेबायदि गाग्लोबनाया पाकिस्ताननि जारगोराथायखौ आयेननि बेरेखायै सिफायनाय जाय आबुङै गनायजाथाव नङा। मख'नो गोनांदि जैश आल-आदिलआ थांनाय 2012 मायथाइयाव गायसनजानाय मोनसे उदखारि ग्रुप। बे उदखारि हानजाया पाकिस्ताननि सिमा बारनानै उदखारिनि हाबा मावनायखौ जाफुंसार होयो। बेनि थाखायनो इरानआ सिमा ओनसोलाव उदखारिफोरनि हेंथायै दावहा नांदों। चिरां जिल्ला सान्थिपुर बाजारनि साखाथियाव थानाय निज्लागुरि हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमनि बानजायनायजों 16, 17 आरो 18 जानुवारि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों दोरोङारि जामुंफोरबो लोगोसे बादायलायनाय हाबाफारि खुंफुंदों होननानै खौरां मोननाय जादों। बेजों लोब्बा लाखिनानै मैया सान्थिपुर ओनसोलनि गुबुन गामिनि गोबां बाथौ सिबियारिफोरा मुलुगाव गोजोन खौसेथि गायसननायनि थांखिजों इसोरनियाव आरज गाबदों। आबुं नङै KYC गोनां फास्टेगफोरा 31 जानुवारिसिमनि गेजेराव डिएक्टिभेट एबा ब्लेकलिस्ट जासिगोन होननानै मिथिना मोननाय जादों। फास्टेगनि गेजेरजों टल बुथुमनायखौ मोजांसिन खालामनो थाखाय सोरखारा बिथोन होदों दि आबुं नङै KYCजों फास्टेगफोरखौ फैगौ 30 जानुवारिनि उनाव बेंकफोरा डिएक्टिभेट एबा ब्लेकलिस्ट खालामनाय जागोन होननानै भारतारि हायुंआरि राजालामा अथ'रिटि अदेबानि नेशनेल हाइवे अथ'रिटि अफ इन्डियाया वान भेहिकल वान फास्टेग हाबाफारि लादों। जायनि थांखिया गोबां गारिफोरनि थाखाय मोनसेल' फास्टेग बाहायनाय एबा मोनसे थि गारिजों गोबां फास्टेगफोरखौ फोनांजाबनायखौ बन्द' खालामनाय। फास्टेग बाहायगिरिफोरा वान भेहिकल वान फास्टेगखौबो मानिनांगोन आरो गावनि बेंकफोरनि गेजेरजों सिगांनि गासिबो फास्टेगफोरखौ गारनांगोन होननानै मिथिना मोननाय जादों। आरोबाव सिगांनि टेगफोरखौ 30 जानुवारिनि 2024 नि उनाव डिएक्टिभेट एबा ब्लेकलिस्ट खालामनाय जागोन होननानै मिथिहोबावदों। क'क्राझार जिल्ला BJPनि गाहाय मावखुलियाव क'क्राझार प्रेस क्लाबनि गासै सोद्रोमाफोरखौ गांफा आर'नाइजों मान बावनायजों लोगोसे मागो दमासिनि गाहाम हामलायथि बावहरदों क'क्राझार जिल्ला BJP कमिटिया।
BTR खुंथाया गोरिब नखरफोरनो रेशन कार्ड राननाय हाबाफारिखौ मैयानिफ्राय जागायजेनदों। 25 जानुवारिसिम आसाम नाङैनो रेशन कार्ड राननाय हाबाफारिखौ मैयानिफ्राय जागायजेनदों। मैया सानजा कक्राझार बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव थानाय गासै सा 5885 मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्डखौ BTR खुंथाया राननानै होदों होनना मिथिना मोननाय जादों। बेजों लोगोसे बावखुंग्रि बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव सा 2004 आरो गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव 14393, दतमा बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव 6787, पटबरजरा बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव 2083, गासै कक्राझार जिल्लानि बेन्दोङाव 31152 मुलाम्फागिरिफोरनो रेशन कार्ड राननाय हाबाफारिखौ मैयानिफ्राय जागायजेनबाय होननानै खौरां मोननाय जादों। मैया कक्राझार सोहोरनि सानजा फारसे थानाय खासियाबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', ओनसोलनि MLA लरेन्स इस्लारि, BTRनि मावफुं सोद्रोमा रेवा नार्जारी, उखिल मोसाहारि, कक्राझारनि जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार द्विवेदी मोननि नुजाथिनायाव गिबि खेबनि थाखाय सानजा कक्राझार बिधानसभा बियाबनि रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरनो गोदान रेशन कार्डखौ राननानै होदों होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।